ओमफ्राय लोगोफोरामोन आसा खालामदों नोंसोर बयबो मोजाङैनो दं होननानै स' आंबो मोजाङैनो दं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेलखौ खेबसे बरायनाय थाबाय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनबो नायलांबाय थादों आरोना लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै सारफ्राव थांनो ओंखारदों आं गाबोन शिवरात्रि नालाय माने एसे फुजा बावनो थाखाय आङो माबा माबि लायनो नागिरदों आरोना लोगोफोर बेजोंनो नोंथांमोनखौबो लांफानो होननानै सानबाय थ'दो बिदिब्ला लोगोफोर नै आंना फुजा खरसा नैथिं किसमिस बादाम थाव गोथां ओमफ्राय बादाम मा होनो बेखौ मुकुल दाना ना मा होनो ओमफ्राय नै लादु बानायनो थाखाय सुजि लाबोदों ओमफ्राय आफा इसोरनो नै सिलि मोनसे लाबोबाय ओमफ्राय नै किसमिस बादाम ओमफ्राय नै भां ओमफ्राय नैबे नारिखल ओमफ्राय इथिंजाय साना किसमिस काजु बादाम आपेल आंगुर लाबोजोब्बाय आरोना आं देखायबाय थानो हादिया फिसालाया एकदमबारे थांनानै बिराद जारला माने गोबाहैबाय थादों माने ओमफ्राय डाक्टारनावबो हाबबाय मुलि लाबोबाय ओमफ्राय नै गाइखेर बे 1 लिटार ओमफ्राय नै माबा बेसेबां थायोथाय बेयाव मोनसे ओमफ्राय फिसालानि मुलि कफि काप ओमफ्राय नैयाव बैग्रि गिदिर फिसालानो ORS ओमफ्राय नै सेन्देल जरासे लाबोबाय आंहा एकदमबारे मैयायो मिथिङाव थांनायाव ओइयाव खेराइ फुजायाव सेन्देलखौनो आंनिखौ सेन्देल गोदानखौनो सोरबा गानलांनानै बोरायखौनो गालांबाय ओमफ्राय आङो गाननानैनो ओंखारबोनो हादिया आरोना लाजिनानैनो ओमफ्राय जेनथेन लामासिम जेनथेन बारग'नानै फैनानैसो माने मोजां मोनबाय आङो ओमफ्राय आथिं गोजान थाबायबोबाय माने आङो सेन्देलखौ गानबोदिया ओमफ्राय जाग्रा लोंग्रा एसे लाबोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंना नै गाबोननि फुजानि खरसा बेनो गासैबो बेयावनो दंजोबो नायनायावसो एसेल' नुयो लोगोफोर ओमफ्राय बेयाव माने ओरैबायदि थांबाय आरोना फिसा फिसौबाबो माने दाम लायो नालाय आजिखालिथ' बयबो मिथिखायो दाम लायो होननानै ओमफ्राय थांबाय आरो 1000-1500सो ओमफ्राय स' लोगोफोर आंना दिनैनि भिडिअ'आ बेनो जासिगोन आरोना ओमफ्राय दा मा हायो ससे क्लिप फिसा देखायलांसै आरोना मामा नों लोमजादों सना खनबेसे गोबाखो नोङो बुरजा गोबाबाय मुलि लाबोबाय नामा मुलि लाबोबाय आं सनानो मुलि दंसै माबा बाबा सोनाया लोमजादों आरोना ओमफ्राय खिनायाबो बेना मोजां जायाखै ओमफ्राय गथ' मानसि नालाय ओमफ्राय डायरिया जादों होनदों आरोना डायरिया जानो नागिरदों होनदों आरोना हमदों होनदों आरोना डायरिया जाहांदों होनना बुंदों आरोना ओमफ्राय दा मुलि बायदिसिना लाबोबाय नायनानै ओमफ्राय दा गथ'फोर लोमजाबाथाय बिराद दुखु जायो आंहा खोन्थानो रोङाना मोजाङै ओमफ्राय खर' सादों होनबाय थादोंमोन आरोना दहायो खर' सादों मामि होननानै खर' गिदिंदों होनदों फिसालाया आंना खर' गिदिंदों मामि होनदोंमोन ओमफ्राय खिबाबो उदै सायो मामि होनदोंमोन आरोना ओमफ्राय आङो आरो
बारा केयार खालामाखैमोन जेबो जाखायाखैमोनबो नालाय ओमफ्राय उदै सादोंदे ओमफ्रायनो माने गथ'आ जामारबाय आरोना खननै गोबाबायो ओमफ्राय आरो दानि साफुरियावबो गोबायबावबाय ओमफ्राय आङो बिदिनो फुजानि माल बुस्थु बायनाय मानायफोरखौ देखायबाय थानो हादिया आरोना बेयो माने हायावनो ओंखारनोनो थाखादियाबा आं बामनानै लाबाय थाबाय ओमफ्राय बिफाया खालामबाय आरोना ओमफ्रायो दा मुलि सुलि लानानै फैबाय आंनि फिसालानि थाखाय बयबो प्रे खालाम लोगोफोर थाबनो मोजां जाथों आंनि फिसालाया आंनि बाबाया ना सना आंनि बाबाया थाबनो मोजां जाथों सनाथार आंनि बाबाया जिउसो ओरैनोबा ना थाब हामनांगौ ना बाबा स्कुलाव थांनांगौ ना सना आंनि फिसालाखौ स्कुलाव होसिगोन दै लोगोफोर आंनि बाबाखौ ना सना स्कुलाव थांनोसै जोंहा सनाया स्कुलाव थांसिगोन बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं इयावनो एसेयावनो एन्ड खालामसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन गुबुन मोनसे भिडिअनि दारै बाय बाय लोगोफोर लाभ इउ अल ना सना